खुलुमबाय लोगोफोर, बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। 2025 मायथाइनि 25 नभेम्बरनि साना गोबां राशिफोरनि थाखाय गोदान मिजिं लानानै फैगोन। बबे राशिया केरियार, रां, सावस्रि आरो नखरारि जिउआव जाफुंसार जागोन आरो सोरखौ सांग्रां थानांगोन, फै राशिफोरखौ मिथिना लानि। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मेष राशि, दिनै मोनसे सरासनस्रा सान जागोन। गोदान खामानिजों सोमोन्दो लाखिनानै दावबायनो हागोन। खामानिया मोजाङै जोबगोन। थाबथानाय रांखौ होफिननो हायो। सोरबा सिनाय जानाय सुबुंजों गावस्रालायनाय जानो हागौ, बेखायनो रायज्लायनायाव गोदै लाखि। वृश्चिक राशि, नोंथाङा गोसोआव गोदान थुलुंगाखांनाय नुनो मोनगोन। गोदान खामानि मावनायनि सानस्रि सोमजिनो हायो। फालांगियाव मुलाम्फानि थासारि नुनो मोनगोन। गावनि सावस्रिनि सायाव जर'खा नोजोर लाखि। नोंथाङा गोब्राब नाजानाय आरो बावसोमनायनि मोजां फिथाइ मोनगोन। मिथुन राशि, दिनै मोनसे मोजां सान जागोन। नोंथाङा जायखिजाया गिदिर जेंनानिफ्राय उदां जानो हायो। मोनसे लुबैनाया जाफुंसारनायनि सम्भावना दं। समाजारि खामानिफोराव मुखुब थागोन। गावनि केरियारनि फारसे गोसो हो। स्टक मार्केटआव रां थिसननायनि बेनो थि सम। कर्क राशि, साना गलाय-मोनदेर फिथाइ होगोन। इन्टारभिउआव लाइमोनफोरा जाफुंसार जागोन। दिनै फालांगियाव जेबो गोरोबथा खालामनायनिफ्राय गोजानाव था। नखराव सोलिबाय थानाय नांज्लायनाया जोबगोन। न'नि आबहावाया गोजोनथाव जागोन। सिंह राशि, खामानिनि फारसे गोसो होनाया थाबाय थानांगोन। न'आव सोरबा सासेया बुरजा रां होनायाव मदद होनो हायो। नोंथांनि उदार आखुखौ नाङा-फाङा मुलाम्फा लानो दाहो। नोंथाङा मुंदांखा आरो सिनायथि मोनगोन। गावनि बाथ्राफोरखौ बेरखांहोनो हायो। कन्या राशि, गोसोआव मोजां गोहोआ थागोन। नोंथाङा मोनफ्रोमबो खाबुखौ आबुङै मुलाम्फा लागोन। रां फैयोब्ला रांखान्थियारि जेंनाया सुस्रांजागोन। बैसोगोरा सुबुंफोरनि हेफाजाब होनाया थुलुंगाखांनायखौ बांहोगोन। तुला राशि, दिनै मोनसे गोनांथार सान जागोन। मोनसे गिदिर थिरांथाया जिउआव सोलायनाय लाबोनो हागौ। रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन। नोंथाङा उन समनि थाखाय मोनसे गिदिर बिबाङाव रां खाथायनो हायो। गासैखौ गोख्रों लाखि। वृश्चिक राशि, दिनैनि साना गोजौ-गाहाय जागोन। सावस्रिनि थाखाय जेंना जानो हागौ। बायजोनि आदार जानाङा। बाहागिफोरजों लोगो हमलायनाय जागोन। रावनिबो बाथ्रायाव दाहाब आरो गावनि खामानियाव गोसो हो। धनु राशि, जेंनाफोरनि थाखाय साना जेंनाफोरजों बुंफबनाय जानो हागौ। गोसोआ उसु-खुथु जागोन। बाथ्रा बुंनायाव दबथाय। गाज्रि खामानि मावनो हायो। थाबथानाय रांखौ मोनफिननायनि सम्भावना दं। मकर राशि, गोसोआ मोजां जागोन। रांजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव नोंथाङा देरहासार जानो हागोन। नोंथाङा सासे जर'खा सुबुंखौ लोगो हमनो हागोन, जायखौ गोसोआव दंखायोमोन। फालांगियाव मुलाम्फा जानायनि खाबु दं। कुम्भ राशि, साना गोजोनथाव जागोन। मोनसे जेंनानि सुस्रांनाय मोनगोन। मोनसे गोजाम लुबैनायखौ जाफुंहोनो हायो। नोंथाङा फालांगियाव मोनसे गिदिर बाथ्रानि बाहागो जानो हायो। नोंथाङा गारि बायनो गोसो जानो हागौ। मीन राशि, नोंथाङा गोदान मानसिफोरजों सोमोन्दो लाखिगोन आरो बेयो मुलाम्फा जागोन। थाबथानाय रांखौ मोन्नायनि सम्भावना दं। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा बिमा-बिफानि रागाजों मोगा-मोगि जानो गोनां जानो हागौ, नाथाय नोंथाङा अनजालुनि मोखांआव मिनिनाय लाबोनो हागोन। अब्ला लोगोफोर, बेयो दिनै 25 नभेम्बर 2025 नि राशिफल। नोंथाङा बबे राशिनि राशि आरो नोंथांनि साना माबोरै थांगोन जोंनो कमेन्टफोराव खोन्थाहरथार।